खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै मैया चिरां जिल्ला काजलगावआव थानाय एबसुनि मावख'आव मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव आइजोफोरनि मोनसे जर'खा सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे मिरु बर' बिमा गौथुम दानाय हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव कंग्रेसजों लोगोसे गुबुन मोनसे बेरेखा दोलो सीपीआई आबो आसामनि बराक हायेनाव थानाय गासै लोकसभा बियाबाव नायबिजिरनो आरो फिन भट थुफिननो दाबि खालामदों। राकेश ब्रह्मआ बुंदों दि बीपीएफ दोला डास्टबिननि एबा दाखोरनि मोनसे दोलो। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव दिनै बिटिआर सरकारनि ना आरो गाइखेर बिफाननिफ्राय मुलाम्फा मोनगिरिफोरनो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ साइकेल राननानै होदों। एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीया देरहानायनि मुङाव बनरगाव मालिगाव प्राइमारिनि रायजो राजाफोरा रंजादों आरो बेदर जादों। मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सान एबा 37थि बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारियाव जर'खा आयदाफोर आरो बिटिआर गोरोबथानि आबुं मावफुंनायनि सायाव सावरायनाय जागोन। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि धुपगुरि गामिनि मुनुराम बर'नि बिसि सनालि बर'आ थांनाय 22 मे बुधबार सानखालि फुंबिलिनि 9 रिंगायाव आलासि जानो होनानै ओंखारलांदोंमोन आरो दासिमबो सनालि बर'आ न' फारसे फैफिनाखै। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरा 10 किल'मिटार केनेल बानायनांगौनि जायगायाव 2 किल'मिटार जानथायसिमल' बानायनायनि कन्ट्राक्टर मनरन्जन ब्रह्मनि सायाव गोख्रों अजद दैखांदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा एचएस नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, ओटी टेक्निशियान, आईसीयू टेक्निशियान, रेडियोलॉजी टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।